ब्लेखे हामबाय जत इलेक्ट्रनिक मीडिया फाइमानजाक फैनाय सिनि बीएड पाइ फाइजाक सिनि यर्स रक तै बिसिनि ऑनरेबल एम जों दिनै प्रेस मीट खायनायनि बाद दंखा तानि के जतनो साइमानो सिनि फाइनाय सालो सिनि तिप्रासारनि हामख्रायनि बागै टीचर एलिजिबिलिटी टेस्ट बसकांगो फाइनाय मास्टर होनायनि बागै लेखा फोरोंनायनि बागै किन्तु सिनि ओ जागाव जों नुजाखा जे सिनि एलिजिबल ब्लेक कम टेट दोनानि बागै योग्यता करै मैक्सिमाम नो जे ओ जागाव सिनि स्टेट गवर्नमेंट थांनाय 2018 कलकाताव कायसे बीएड ट्रेनिंग तलां थांखा तलां थांमानि यागुलो बरक जतनो परीक्षा रक पाइखा परीक्षा पाइमानि यागुलो बरकनि लास्ट सेमिस्टर नि रां रजाय हनै बरक ताबो सर्टिफिकेट माया अंगै तंखा इंगे सर्टिफिकेट माया अंगै बरक बारबानो कलेज नि हयते चिठी रजाखा नरनि रां र फायदि रां रया हंके नरनो सर्टिफिकेट दोया अमहाय हनै इंगे ओ जरावो सिनि जे बीएड पास अंगै फाइजा रक स्टूडेंट रक बरक सिनि ऑनरेबल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बाय मालायखा दिनै ट्राइबल वेलफेयर डायरेक्टर बाय मालायखा मालायै बरकनि प्रब्लेम न बरक साखा जे रां रयानि बागै बरक सर्टिफिकेट माया अंग तमानो दायति दायति कलेज रां रय रनानि बागै माहायरक सालायखा फिया बरक पॉजिटिव मेसेज मालिया पॉजिटिव एश्योरेंस मालिया हानि बागै तिनि आनिरो फाइखा बरक 5-6 दिन आगे फाइखा 3 तारिख आनो बरक मेमोरेंडम रय कलांखा जे बरकनि बागै किसाक सुबामं बरक सावो इंगे ओ जागाव बरक 63,000 निनि 58,000 अमहाय बरकनि रां र थाइतंगो इंगे राबलि बरक 30 लाख रां थांनाय पालै इंगे जे रां गोनां र हंखांखे मुसुरो फालै खेतरो फालै जतनो कलेज रां पेमेंट खलायwi बरक सर्टिफिकेट नाहरनानि बाद दंखा जदिও ओमो स्टेट गवर्नमेंट ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट रनानि तंमनि तानि के बरकनो जत खरच बरस बिया खायु स्पॉन्सर खायु बरकनो कलेज परे रवि बीएड पास खायरि तबनाय हनै बरक तलां थांमनि दिनै चिनि चौयाति प्रासारक बरकनो 51 जना और जागाव तंगो निरक नायमाना और नियो बरकनि लिस्ट दङ 51 बरक स्टूडेंट जे आरएन कलेज बाय गीता टीचर ट्रेनिंग कलेज बरक परे वही पास खाय मेंचिनिति प्रसारकनि बागै एक्चुअली ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट राज्य सरकार करिफनो एडिशु पनो जुदि आबहावा डिपार्टमेंट रि रह थांके आवफन चुगो जेहेतु ट्राइबल वेलफेयर ति प्रसारकन सिनाय कलनानि बा इंगे कि ति प्रसारक चाया चुगिया रखनो अब हाय के बीएड खायरिननि एडवर्टाइजमेंट नि कपि बतंग और नरक नाय मानो एडवर्टाइजमेंट कपि बरो पुइला इको पे पत्रिका व एडवर्टाइजमेंट कॉपी एडवर्टाइजमेंट रुई जतो ति प्रसारण बीएड ट्रेनिंग खाइजा हके सरकार सुबानाय हाय हिनित लांग थांमनि यागोलो फर्स्ट सेमिस्टर सेकंड सेमिस्टर अब रक चुबाखा किंतु थर्ड जे जागाव सर्टिफिकेट मानिया के नों टेट रगन नों परीक्षाव आचुगि सिमेया आबो हके ताबो कचारि तंखा तामनि ति प्रसा हमके बेदेक सिंगा के ति प्रसा हमके सिनाय के तामनि बागि कचारि तंग मियाव चिनी ऑनरेबल सीएम सार साका महाराजा बो मिया साका जुदी ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट रांगरिया के महाराजा बो निजनो 34 लाख 36 लाख जान अमन ने जों महाराजा नो रेडिना नि दिया वाखिंगा के ट्राइबल वेलफेयर नि डिपार्टमेंट ति प्रसार ने हमक्राय नाय सिमानदे के बा एडीसी तंग खबले एडीसी हापां जों फाइगाबले जों रिनाय बरकनो जुदी इके चुंताबक टाइम बाउंड खायलिनाय विथिन 1 मास नि बिसिङो जुदि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट जुदि अबरकनो बरनि रांनो रियांगा के महाराजा फानो किंतु महाराजा नो जों रिदिना रेगला सीएम सार साका जों एडीसी नो 34 लाख टाका बा 36 लाख टाका जेता रां नांगो जों रिनाय जों तिप्रासा हामख्रायनि बागै सिफायो हदाताय दफानि बागै तंगो ति प्रसारकनि मुक्तुइनो हुननि बागैसि ति प्रमथा र हाफाङा फायो एरें दफा हामख्रायनि कक सावै जों केबनो जोंजालनो खिगलायनि फाया काजे ताबुक जों खानालाने बरक tam promise rezaka tabuk sudra boroni tam birman abu ma yake boroni tam problem ngai
एके पाइथागो एक्चुअली थांनाय बिसि गोबांमा रमै 71 बছर रमै चिनि त्रिपुराव गोबांमा सरकार शासन खायथांगा सरकारा आश्रय थांगा जों मा दंगो त्रिपुरामो थाफायै एदिसो फायै कताल खायसे मा चिंमा हाय अब हाय कैसे जों सरकार चालवै दं कता बेबाग म कता केताबो ता बीएड नि प्रॉब्लम दि गोबांमा प्रॉब्लम चिनि ताबो एदिसो नरक साइमाखना एदिसो पुलिस ना हारनानि चिनि तांबातां एदिसो गोबांमा पोस्ट खालि दं नियर अबाउट 8000 हाय गोबांमा पोस्ट खालि दं चिनि आर रिक्रुट जों एडॉप्ट खायनानि रिक्रुटमेंट रुल्स नामनानि रखनो खुबै गोबांमा सामुं दं तै सोशल और निनि रां थं गोबांमा स्नामनानि फासिं चिनि गोबांमा सामुं दं ताबो क खंके ताबुते बुखुसं खाता बायदि 71 বছর আবন নরক যারা তাবো শিখলা তংনাই রক্ত তেকসে কম এক্সপিরিয়েন্স বা 20-25 বছরনি এক্সপিরিয়েন্স কা যে কোনো প্রবলেম ন সালাই খাহাকে খাও যদি চুবা মুংতংকে দফানো তাই তিপ্রা সারকন হামজাকনানি বুবাগ্রা হাই হামজাকনানি খাতং খাহাকে জব তো চিনি প্রবলেম ন जों সলভ খাইমানো সালাইমানি বেশিংতै आबन बगिनो बुबाग्रानि तैफांबाय अजामाबाय जों ताबक तिप्रामथा एदिसुआ आचकसा दफा हदा तिप्रासानि जे कुनु प्रॉब्लम फायदि जोंबायबो साफायदि जों किसा खानाय नायानो आगे नरक खानाजा ग्यांमानि आगे नरक तांजा ग्यांमारक आगे नरक साइबो खानाजा ग्यांमारक न जोंबो किसा खानाय नायानो खालाय द मानमाया जों आबो लवान सलायानो फियाबा चिनि सीएम सार दंगो चिनि बुबाग्रा दंगो आबनि यागुलो जों दंगो जों ईएम रबो दंगो चिनि एनडीसी रबो दंगो नरक जत तबैनो जोंबाय करंगै बा चिनि मथा दंगो चिनि मथा बाय करंगै नरकनि जे चिनि प्रॉब्लम रकनो जों बाहायके सब खायमान आबो ताबो कताल खे जों मा जाति अगलायने आबनि बागिनो खातरै जतननो सगाङै फायनानि बागै बुबाग्रानि बदलनि अंगै बुबाग्रा निंगै जों जतननो गबंगो आरो हामबाय एम सारनो तैसिनि एम सारनो दिनै अर जरा गाहामरै माने बागै तै जत फायनाय मीडिया फ्रेंड्स रावनो हामबाय दिनै जों मा फायमानि हेंका अबसे दिनै जों अर मा फायखौ माने हेंका अबनो सिनि थांनाय 2018 बिसुआव ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट जोंनो एडभार्टाइजमेंट देखा त्रिपुरा सारावनि बिसिङाव बीपीएल फैमिली ती एकाडेमिक रेकर्ड जोंनो जे गाहामखौ बरकनो सायै फातार हावो बीएड ती डीएलएड होनानै बागै जोंनो साका आमहायकेनो जों एप्लाइ बुख्लायका एप्लाइ खालामनायनि उनाव जोंनो बिग्रा फैमिलीखौ सुगिया हनैनो जोंनो साइट लांखा लांमानि उनाव बिसिक्सा जोंनो वेस्ट बेंगल बीएड डीएलएड गाहामकेनो लायखा आबनि उनाव तेनि बिसुआव सिनि थर्ड सेमिस्टार तै फोर्थ सेमिस्टार हंकेनो सिनि आरो प्रॉब्लम फाय सकायखा आफोरके बरक साखा सिनि रांकरैखा नंनो स्पन्सर हनि रहरफानो सिनि रांकरै नरक रांरवै नंनि सर्टिफिकेट मानानाय स्कलारशिपनि रांरवै हंके जों आफ्रो हेनखा जों सुगिया हनैसे स्पन्सर हनैसे जों थांमोननि नरक जोंनो स्पन्सरनि नरिदारि हनै हंके बरक हनो जों स्पन्सरनि नरिया नरनि स्पन्सरशिप स्पन्सरनो दङ हंके जों आफ्रोके मा हनका जोंनो स्पन्सर हनैसे रहो हंके जोंनो तानो बागै हायके लामा कासार खिगलायरि बिसिकनै कोर्स आबो जतनो साइमानो बीएड खायनानि हंके बिसिकसा स्पन्सर म तै बिसिकसा बायके स्पन्सर yang मान आबोनो सिनि सोंमु हंके आजरावनो तमाहनाय आबोनो कारै तैबराव थांनानै फायनानि ती आबो बरक रनान हिन गसिजा फियाबा आबो ताबु जारारिया हंके आबोनो बागै सिनि प्रॉब्लम फाय सकायखा हंके आबोनो तै जों वाइ गोबांनो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंटनि डाइरेक्टर तै सिनि बरम गोनां मिनिस्टार बायबो जों मालायखा हायफोनो ताबु जारा आबोनि सल्यूशन जों मानिया फियाबा सिनि एग्जाम पाइ थांबायखा ताबु सर्टिफिकेट जों नासिं लायजाक हंके सिनि आसो त्रिपुरा हास्तेव ताबु साना थांगा हंके बीए तै एमए मास्टर डिग्री पाइखा हंके सिनि आसो तमाहनाय लेभेल सगैजाक रकनो से जों ताबु हायके जों जाल खालाय दंखौ
ताबो अरो जे तंनाय रok जत बीएड पाइ फाइ borok salsa फोरोंनानै sini borok rokno फोरोंनानै bagui jora manai hingke tabo omhai jorao se sini certificate maya tei sini bwskango 14 September sini TET exam ni bagui routine nokhorjak hingke aro tabo जों TET exam roi bo sini certificate sikring ke sini abo useless omhai mi tong hingke aboni bagui जों belai bokrok tunglaijak जों belai tamhanai jugya family ni mang aboni bagui जों sini EM sarno bin thani जों ma phaika bahike जों abono tama khlaiman baskango abo जों bini thani phai sing phaika hingke bo sing bai kok sanani bagi boringkha aboni bagui जों belai hambai maro sini sarno tei जों kha abono nayo sini joto student ngoi BED tai DLED जों sugya sini rangna riwoi certificate na hanani hingke जों belai sugya aboni bagui je sake phano जों sini exam ni sakang certificate mang hangke ba sini bagui belai ka hamungnai tei sini bagui simia next generation bagui ba abo belai ka hamungnai nei si abono sini koimung asungna sini khoroksa takhok BED pai phaijak boni khok tei khana laikha phainai chalo borokno lekha phurungnai tei especially education department no borokni batch no education ni IS ngai nini assistant IS ngai deputy director ngai borokni batch no hingke borokno जों kasoi rokha mane sini generation kaisa kasa sinai commerce sinai hingke borokno जों जे state government issued roi telangmani je gosi thangmani promise khai thangmani tini promise no borok sabaikha sabai tabo hoirani khainani nai tongkha haipano जों basajak chini bobagrani netrite जों phainai chalo boroni lama जों kaham khaibi chubanai borok chini dokhano ulo kaham khe phurungmangthung omosi chini tipra mothani naimu hambai jotono